खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 5थि खेब जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि गोसोखां थैनाय सान फालिदों। दतमा गयबारि गामियाव रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारिनि गोसोखां थैनाय सान फालिनायजों लोब्बा लानानै दिनै बिथांनि मांखरसालियाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजाजों लोगोसे समाजारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा फैनानै बिबार बावदों। बिथाङा 14 एप्रिल 1963 मायथाइयाव जोनोम जानानै उन्दै समनिफ्रायनो गोबां माहारियारि आफादफोरजों ओंखारफानानै बड'लेण्ड सोमावसारनायावबो मैखोमै बाहागो लाबोनानै जांख्रिथायारि देंखो रोजाबबोनायावबो बिथाङा बाहागो लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा गावनि माखासे देहायारि जेंनाजों नाख्रेबजानानै 17 दिसेम्बर 2016 इं अक्ट'आव जोबथाहांबोयो। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव गोबां माहारियारि आफादफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दिनैसिम बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हानायनि थाखाय बिथांनि मांखरसालियाव बिबार बावदों। कक्राझार जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि मावथि नोंथांमोन आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि मावथि नोंथांमोन आरो स्पेसिफिक भाबै जोंहा बे दतमा समष्टिनि सासे TCNCCनि चेयारमेन बिथां मानगोनां आरो दतमा हायार सेकेन्डारि मानगोनां प्रिन्सिपाल बा गोरायुं बिथां मानगोनां आरो गुबुन गुबुन आफादफोरा गुबुन गुबुन न'खरनिफ्राय नुजाफैनो हानाय सोमावसारनायनि गेजेरजों बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय बा लाफैनायनि थाखाय बेनिखायनो दिनै जोङो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' हारिमु आफाद सिबिनाय खुलुमनाय आरो साबायखरखौ बावहरबाय आरो जों बयहाबो बेयाव बिबान दं। लोगोसे गासै माहारियानो बर'निफ्राय बिथांनि सायाव जोंहा मान बावनांगौनि मोनसे थासारि दङ। बेखायनो जों बिथांनि अराय सम मान होनानै लांनांगोन। मानोना बिथांबायदि सासे रिभलुसनारिया दिनै गुफुर हालामनिफ्राय बेवहाय जानायनि मोनसे खालामबायमोन। बिनि उनाव बिथाङा बेयाव थानायनि उनावनो बिथाङा मोनसे जब्रायाव उन्दैनानै रुंसारि जालांदों। बिनि उनाव आरोबाव बिथांनि अनजालि बिसियाबो बे ओनसोलनिफ्राय गैया जालांबाय, रुंसारि जालांबाय। नाथाय जारिमिनारि देंखोगिरि बर'नि गोरबोआव बयनिबो थांनानै थानाय जोहोलाव हिसाबै जांख्रिथायारि देंखोगिरि हिसाबै जों बिथांखौ बोजबनानै लांदों। आरो बेयाव गासै बिथांनि जे गोसोखांथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जेसेबां खामानि मावनांगौ मानोना बिथांनि जि मोनसे देंखोफोर गाव सुजुनाय, गाव लिरनाय, गाव देंखोनाय, गाव रोजाबनाय गासैबो मोनसे सोरजिया ओरैबायदि मोनसे इउनिक एबा माने एखुथा मोनसे सोरजिथाय आरो बेखायनो बेखौ गेबेङै जोंनि गोदान लाइमोन फोलेराबो मिथिनांगौ दं आरो बिथांनि बिहोमाखौ मिथिलांनांगौ दं। मानोना रिभलुसनारि मेथाइजों ओरैबायदि रिभलुसनारि थुनलाइ सोरजिनानै सोमावसारनायाव बिहोमा होनाया बे मोनसे आलादा बाहागो। दा बेखायनो दिनै बेखौ जोङो बुहुमाव गेबेङै मिथिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो न'खर बुङोबा बिथाङा गासै बर' हारियानो बिथांनि न'खर जाबाय। मानोना बिथाङा जोनोम लादों, संसार जादों, आखायाव लादों, नाथाय दिनै बिथांनि फिसाफोर थालाङासै, फिसाफोर गैया। दा बेनि थाखायनो दिनै सासे रिभलुसनारि हिसाबै बिथाङा जों बयनिबो गोरबोआव बिथाङा बयनिबो रिभलुसनारि हिसाबै बर'नि गेजेराव दिनै थांनानै आरो बे बर'आनो बिथांनि न'खर। बड'लेण्डआनो बिथांनि न'खर। फारसेथिंजाय गासै बिथांनि नैबे मखरसालियाव जौगाथायनि हाबाफारिनि थाखाय दिनैनि बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां बर'फोरनि दैदेननायाव गोबां खामानि बिथांमोना आखायाव लादों होननानै जों खोनाबाय। जों मिथिगोन बिथांनि मुर्ति गायसननाय जागोन, बे माखरसालिखौ साजायनाय जागोन आरो बे जाखानांगोन। बेनिखायनो बेफोर गासैबो जागोन आरो फैबाय थानाय समाव गोबां बिथांनि मुङावबो सरकारा माखासे खामानिखौ लागोन बेखौ जोंहा बेखौनो बुंनांगोन। जोंहा बर' फरायसानि दैदेननाय बे मैखोमै गुदिनिफ्राय जेनेबा जिउयै माहामै लाबोदों आरो मोनसे समावहाय बे गेजेर दुलाराय बर' खारहोनाय जाहैदों। दा माखासे अफिसियेल प्रसेसआ सोलिगासिनो दङ। दा टेन्डारबो जाबाय दा अर्डारनि थाखाय बिथांमोनहा खारगासिनो दं। हयथ' नैबे कयेक मासनि उनाव बिथांमोनहा अर्डारखौ मोनोब्ला बे खामानिखौबो जों जुरि होनाय जासिगोन। दा बेवहाय
स्टेचु थागोन आरो बेवहाय बिउटिफिकेसन थागोन आरो वाल थागोन जाबोथियाव जोंनि साजायनाय बेखौ जोंनि जिल्ला एबसु आरो जिल्ला हारिमु आफादनि जयैनो जों बेखौ माबोरैहाय जानांगौ बेखौ फोसाबनाया माबोरैबा समायनासिन नुगोन जों बेखौ सावरायलायनानै आरो बे स्पटआवनो जोङो थानानै नायनानै जों बेखौ मावहोनाय जागोन आरो बेनि एस्टिमेटआ 42 लाख सामथिं बिदि होननानै बिथांमोनहा फोरमायदों दा बिथांमोनहा आथिं बिथांमोनहा खामायगासिनो दङ बे मुसुखाखौ मावनो थाखाय दा बिथांमोनहा अर्डार मोनोब्लानो जे बे खामानिखौ मावगोन होननानै जोंनिसिम बिथांमोनहा फोरमायदों जे आङो बे मुसुखा दाफुंनायनि सायाव फोरमायनांगौआ बेनोसै गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय दा बे समाव हाबाफारिजों सोमोन्दो लानानै सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि मानगोनां जगेश्वर मावबादा खुङै बेखौ आरो लांबाय थागोन दैदेनलांबाय थागोन दा बे हिसाबै जोङो जोंनि हाबाफारिखौ बेबायदि मावलांगोन आरो बेबायदियैनो जोङो जगेश्वर ब्रह्म मानगोनां बिथांखौ गुरै खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बिदिनो बाहागो लाबोदों जोंनि बे सोमावसारनायाव जांख्रिथायारि देंखो हिसाबैनो बेयो मोनसे गावनो थुनलाइ आरो बे थुनलाइखौ गोबां मानसिया हाया आरो बे हारिमुआरि बिथिंजों थुनलाइ सोरजिनायाव गोबां मानसिया बाहागो जानो हाया आरो बेनिखायनो बेयो मोनसे इउनिक आरो बेयो मोनसे पार्टिकुलार बर'नि जारिमिनाव दिनै जों बयजोंबो मिथिजानाय बिथाङा मोनसे सोरजिनानै गालांबाय दा बेनिखायनो बे फंनैसो बाथ्रानि गेजेरजोंनो आं बयखौबो दिनै बेयाव बाहागो लानायनि थाखाय आरो जोंनि हाबाफारिया मोनसे गोसोखांथाव जारिमिनारि दिन हिसाबै अरायसम थागोन आं बेखौ मिजिंथिनानै फंनैसो बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों साननाय गोथौथिखौ जाफुंसार होनो थाखाय गोसो गोरबोजों आवगायबोदों दा बिथाङा मा खालामदों जोंनिफ्राय आनजायलांबाय बे आनजायलांनाय बेलायाव जों बिथांनि खहाखौ जों मालाबाबो सुफुंख'नो हाया समाव दा बिथाङा थैलांबाय बिथांनि कन्ट्रिबिउसन बिहोमा थालांबाय दा बिथांनि मावलांनाय कन्ट्रिबिउसननि सायाव जों बेखौ रेसपेक्ट होनो बिथांखौ अनार होनायनि गेजेरजों जाहाथे जेनेरेसन आफ्टार जेनेरेसन सोलोंलाङो नंगौ एथिक्स आरो आदर्शखौ जोङो दानो हायो बेनि गेजेरजों बेखौ जेब्लाबो जों मावलांबाय थागोन दान्दिसे उनाव बुंफिनगोन गसाया नोंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड इलिफेन्ट राइड टी टावार रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738